गोख्रों ताइक्वान्ड' गेलेगिरि आरो समाज सिबियारि अबनि बसुमतारिया रुंसारि जाबाय। बाक्सा जिल्ला सुरुकुजिजार गामिनि गोख्रों ताइक्वान्ड' गेलेगिरि आरो समाज सिबियारि आबनि बसुमतारिया नेशनेल आरो इन्टारनेशनेल ताइक्वान्ड' गेलेनानै गोबां बान्थाफोरखौ देरहासारनो हादोंमोन। लोगोसे गोबां लाइमोनफोरखौ गावजों लाफानानै इन्टारनेशनेल नेशनेल थाखोआव दिखांहरनो हादों गावनि सोलोंसाफोरखौ। दिनै बिथांनि रुंसारि सोलेरखौ नखरनिफ्राय समाजनि नेमखान्थि बायदियै बिदाय होनाय जाबाय। लोगोसे ओनसोलनि फरायसा आफाद आरो खेला गेलेगिरि सोलोंसाफोरा बिथांनि गोथै देहाखौ मान बावनानै बिदाय होदों। मोनाबिलि समाव बयबो रायजो राजाफोरा बिथांनि जिउमाया जाहाथे आलो गोजोन सोरगोआव थाहैनो हाथों बिनि गाहाम हास्थायनानै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लानाय जायो। थैनायनि गुबै जाहोना हाइ प्रेसार बेरामाव गोलैनानै बिथाङा थांनाय 5 जानुवारि खालि रुंसारि जायो।